आसाम आरो अरुणाचल सीमाजों नांजाबनानै थानाय राजगड़ हलंगी डायमंड इंराजि फरायसालिनि खाथियाव गोदानै दिनै एलजी एन्टारप्राइजनि बानजायनायाव यामाहा बाइक डिलार बेखेवनाय जाबाय। गफुर हालामनि रायजो राजाफोरखौ नोजोर लाखिनानै दिनै बाबुल दत्त बिथाङा गोदानै यामाहा बाइक डिलार बेखेवनाय जाबाय। एलजी एन्टारप्राइज बानजायगिरि बिथाङा फोरमायनाय बादिब्ला गासिबो रोखोमनि बाइकखौ मोननाय जागोन आरो नोंथांमोनहा बाइक स्कुटि बायफैनो गोसोबा गोरलैयैनो बायफैनो हासिगोन होननानै फोरमायबावदों। जोंनि जितु गहपुर ओनसोलाव दिनै मोनसे गोदान यामाहा बाइकनि मोनसे श'रुम फैदों आरो बे जोंनि थाखाय गोजोनथाव रादाब होननानै आं सानदों। मानो होनब्ला फ्राय गहपुर एरियायाव बे बर' एरियायाव बेहेके बेबायदि मोनसे श'रुमनि थाखाय आंखाल जादोंमोन, गैयामोन। दिनै एलजी एन्टारप्राइजजों लोगोसे सेंग्राफ्रा दिनै मोनसे गोदान श'रुम जोंनियाव लाबोबाय राजगड़ एरियायाव। बे राजगड़ एरियानि थाखाय जथेस्थ'खिनि मोजां खौरां होननानै आं सानदों आरो मोनसे फर्चुनेट फिल खालामदों। जिहेतु बेबायदि आजिखालिनि दिनाव बाइक फ्राय न'खरफोराव बा सेंग्राफोरनो नांगौ जायो, हिनजावफोरनो नांगौ जायो फ्राय। आरो बेबायदि हिसाबै जोङो दिनैनिफ्राय गोजानाव थांनो गोनां जानाय नंला, खाथियाव राजगड़आवनो फैनानै बाइकफोरखौ लाफैनो हासिगोन, राजगड़आवनो फैनानै बायफैनो हासिगोन। जानो हागौ बिदि इनस्टलमेन्टनि फाइनान्सनिबो बेब'स्था खालामनो हागोन बिथांमोना। दा बेनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब होननानै सानदों आरो बेबायदि मोनसे मोजां फाइनान्स बिजनेस इनस्टिटिउसनजों लोगोसे जायगानि मोनसे डेभेलपमेन्टखौबो जों नुनो हादों आरो बेबायदिनो जायगानि डेभेलपमेन्टजों लोगोसे जायगानि गोबां मानसिफ्रा सेंग्राफ्रा बेयाव मोनसे खामानि मावनायनिबो सुजुग मोनगोन होननानै आं सानदों। सेल्फ मोनसे माबा खालामनायनि बिजनेस स्टार्ट खालामनायनि एबा खामानि सोलोंनायनि मोनसे मोजां सुबिदा होननानै आं सानदों आरो। एलजी एन्टारप्राइजनि साफ्रोमबो टिमखौ कंग्रेसुलेसन होग्रोबाय। दा जोंनि नैबे हलंगी राजगड़आव जि बे श'रुम फैदों बे जोंनि थाखाय बिराद गोजोनथावनि खोथा। माने बिनि थ्रुजों जों गोजानाव थांनानै बाइक बायनो गोनांथि गैला आरो खाथियावनो सार्भिसिं जा बा जोंनि गासिबो नांगौ बुस्थुफोरखौ बाइकनि जों बेयाव मोनजोबगोन। बे हिसाबै जोंनि थाखाय बिराद गोजोननायनि खोथा आरो लोगोसे आं बेखौबो बुंनो नागिरगोन जोंहा टिमखौ, माने बे जेब्ला सार्भिस होनाय समाव मोनफ्रोमबो सार्भिसनि जेसेबां फेसिलिटि दं बेखौ मोजाङै नायनांगौ आरो माने बिजनेसा मोजाङै सालायनोब्ला जोङो मोनफ्रोमबो एंगेलखौ नायनानै बिजनेसखौ सालायलांनांगोन। साफ्रोमबो कास्टमारखौ जोङो सेटिसफाइ खालामनांगोन आरो मोनसे मोननै डिससेटिसफेक्सननि खार'नावबो माखासे बिजनेसा माबा जायो गाज्रि जालाङो। बेखायनो जोंनि टिमखौ आं बेखौनो खावलायनो लुबैदों बिथांमोना मोजाङै सार्भिस हो आरो बेजों लोगोसे जोंनि एलेकायाव जि इयुथफ्रा जि बाइक बायफैगोन बिथांमोनजों मोजाङै क'अपारेट खालामना गासिबो सार्भिसखौ होनो नांगोन आरो लोगोसे बे श'रुमनि गेजेरजों जोंनि बे आन्डार डेभेलप एरियायाव एसेब्लाबो दावखोगोन बा फेसिलिटि मोनगोन होनना आं सानो। आं बेखिनिखौनो बुंनानै एलजी एन्टारप्राइज टिमनि साफ्रोमखौबो कंग्रेसुलेसन होनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।